गावथारनांगौबा जोंखौ फार्स्ट गावथारफैथों, गोरिब गुन्द्राफोरखौ नङा, आरो जों बेखौ माब्लाबाबो जानो होनाय नङा। बेनि थाखाय जों जुजिनांगोन, बयबो रायजो राजाफ्रा जोंजों ओंखारनांगोन। गावथारनांगौबा गावथारफै फार्स्ट जोंखौ, खिन्थु बे गोरिब गुन्द्राखौ नङा, आरो जों बेखौ खालामहोआ। जों जुजिगोन रायजोफोर, बयबो ओंखारबा जों दे। नांगौबा जोङो जिउ गारगोन, थेवबो हा होआ। बियो जोंनि रायजो राजाफोरनि थांखि जानांगौ। नांगौबा जिउ गारगोन, थेवबो जों हा होआ। जिउ गारगोन, जों हा होआ। जोंनि थांखि जानांगौ बे। रायजो राजाफोरजों जों लोगो लाफैगोन। रायजो राजाफ्रा गिनो नाङा। एरेस्ट खालामबा जोंखौ एरेस्ट खालामग्रोथों। रायजो राजाफोरजों जों लोगो लाफैगोन, गथिखे रायजो राजाफ्रा गिनो नाङा। दागि रायजोफोर एरेस्ट खालामबा जोंखौ खालामबोथों। खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिथा क्रिएटिभिटी इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। नुखाबाय नोंथांमोन बयबो दावराव देख्रेब नार्जारिया मा बुंदों बुङाखै। बाथ्राया जाहैबाय, माखासे सान सिगांनिफ्रायनो मिथिनो मोनबाय थानाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय बासबारि ओनसोलनि फटबरजरा ओनसोलनि सिङावनो थानाय बासबारियाव आदानि ग्रुप अफ कम्पानिया माखासे प्रजेक्ट खालामनो थाखाय माखासे हाफोर, गोबां रोजा बिगा हाफोरखौ दखल खालामनो थांखि लादों होननानै मिथिदों। जायखौ नोजोर बोनानैनो बासबारि ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा बेखौ प्रटेस्ट एगेन्स्ट खालामगासिनो दङ। बेनि गेजेरावनो मैयानि समाव दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो बाहागो लाफैनानै बेफोर गोबांथार बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों। जेराव नांगौबा जोंनि जिउखौनो होगोन, थेवब्लाबो जों हा होनाय जानाय नङा। बेयो रायजो राजाफोरनि थांखि जानांगौ। रायजो राजाफोरजों जोङो बाहागो लाफैफागोन, आरो एरेस्ट खालामबा जोंखौ खालामग्रोथों, रायजो राजाफोरखौ नङा। गावथारोबा जोंखौ गावथारग्रोथों, रायजो राजाफोरखौ नङा। ओंखायनो रायजो राजाफ्रा रावबो दागि होननानै बिथाङा गोख्रों गोख्रों रावफोरजों बुंथिनानै होनायखौ नुदों। बेनि माखासे भिडिअफोर दङ, नोंथांमोनहा भिडिअखौ नायोब्ला आरोबाव रोखासिन जागोन। जाथाया जाहैबाय, गोबाव समनिफ्रायनो मिथिनो मोनबाय थानाय जादों। बे फटबरजरा ओनसोलनि बासबारियाव आदानि ग्रुप अफ कम्पानिया बे माखासे गोबांथार रोजा, 3 रोजानिबो बांसिन बिगा हाखौ दखल खालामनो थांखि लादों होननानै मिथिदों। बेनि एगेन्स्टैनो ओनसोलनि रायजोफोरा सम सम बेबायदिनो प्रटेस्ट एगेन्स्ट खालामबोबाय थादों, हेंथा होबोबाय थादों। बेनि गेजेरावनो मैयानि एगेन्स्ट खालामनाय हाबाफारियाव दावराव देख्रेब नार्जारिया बाहागो लाहैनानै बेफोर बाथ्राफोरखौ बुंथिदों। नोंथांमोना नायदो, नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, आरो बेबायदिनो भिडिअ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे भिडिअखौबो साबसक्राइब खालामनानै लायो, बेखौनो गुरै खावलायबाय। भिडिअखौ नायलांनो हासिगोन। बे बासबारिनि माने सुखि पार्ट 1 आरो दुखिसुखि पार्ट 1 आरो दुखिसुखि पार्ट 2 आव जों दंफैयो। खालपानि जायगा बियो। ओमफ्राय बे जायगायाव आदानि कम्पानिया 3600 बिगा हा बेयाव आवग्रिनानै लानो नागिरदों। आरो बिसोर बेखौ लानो नागिरनाय खारना जाबाय, बेयाव फर्मेल पावार प्रजेक्ट APDCL नि आन्दाराव लुनो नागिरदों आदानिया। दा बे जायगाया गोदो गोदायनिफ्रायनो ट्राइबेलफोर बेयाव दङ। माने हा हु लानानै माइ आबाद खालामनानै दङ। हाग्रायावबो एफा एनै बिदिनो न' लुनानै थाबोदों। आरो बेजों लोगोसे गुबुन जाथिनि मानसिफोर दं बे जायगायाव गोदो गोदायनिफ्रायनो। दा गथिखे बे जायगायाव आदानि कम्पानिया जे हा लाना फैदों, बे इलिगेल बियो। आरो बेखौ रायजोफ्रा, जायगानि मानसिफ्रा प्रटेस्ट खालामदों, जाहोआ होनना बुंदों, आरो जाहोनबो नाङा। दिनै बे जायगानि ट्राइबेलफ्रा गावहानो थानो जायगा गैया, हा गैया। आरो बे आदानि कम्पानिया खुन जुगनिफ्राय खुन अबेबा सात गाथोन दै बारनानै बे जायगायाव मोनसे माने पावार प्रजेक्ट खालामफैगोन, बे खुनुदिन ग्रहन जायगा नङा। जोंनि ट्राइबेला बहा थांनो? दिनै हा गैयिनि ट्राइबेलखौ दिनै माने आलाय सिलाय जानायखौ जों नुगासिनो दं। आरो बे ट्राइबेलफोरनो हा होनांगौ, हा होआखै। दिनै बिसोरखौ गोदाव सोराव बोरै खालामबाय थानो हादों सरकारा, बे जोंनि बिराद साननो गोनां जाबाय। दा गथिखे जोङो बेखौ जाहोनो नाङा। आरो बे रायजोफ्रा, बे जायगानिफ्रा, रायजो राजाफ्रा गासिबो बुंगासिनो दं जे जों जाहोआ, खालामहोआ होननानै। आंबो दिनै बेखौनो रायजोफोरखौ बुंलाङो, बे जायगायाव खुनु आदानि बे माने पावार प्रजेक्ट जानो मोना, जाहोआ। आरो जों बेनि थाखाय नांगौबा जिउ गारगोन, थेवबो जों हा होआ। जिउ गारगोन, जों हा होआ। जोंनि थांखिया नंगौ बे। आरो जोंखौ दिनै आलाय सिलाय जोंखौ जेरैबो खालामनांदों। आलाय सिलाय जोंखौ जेरावबो खालामनांदों। दिनै जोंनि जिउखौ सनमान नागाराखै। बे गोरिब गुन्द्रानि ट्राइबेलनि जिउआ जे जिउ, मानसिनि जिउआ जे समान बयजोंबो, बेखौ दिनै फाराग लाबोनानै ट्राइबेलनि जिउआ दाम गैया देखायनानै, बे गिदिर गिदिर मानसिफोरनिल' जिउखौल' गिदिर दाम होनानै बे जायगायाव इन्डास्ट्रि फेक्टरि खालामफैनो नागिरदों। गथिखे जों बेखौ लाय होआ।
आं दिनै सरकारखौ खावलायलुदों प्रमद बर'मोनखौ दिनै बिथांमोना दिनै बर'फोरखौ जेरावबो बे ट्राइबेलफोरखौ जेरावबो हाग्रा ओनसोल थानायखौ होखारबाय थायो न' बां सावनानै थानो जायगा गैया माबा इन्डास्ट्रि आदानि कम्पानि होनो नागिरो दा बिसोर बहा थाबावो होनबालाय दिनै गाबगु गुबु जागासिनो दं थानो जायगायानो गैया दानि बे जौगानाय जुगाव दासिमबो जुदि जोंहा थानायनि मोनसे स्टेबोल जायगा जुदि गैयाब्ला जों माब्ला जिबन खांबावनो जोंनि फिसा फिसौखौ आरो जों फोरोंबावनो जोंनि न'खर संसारा बोरै जाबावगोन जोंनि भबिष्यतआ मारै जाबावगोन बेखायनो जों बुंदों जे जों थांनानै थानांगौबा जोङो मोनसे सिद्धान्त लानांगोन थांखि लानांगोन जों जेराव दं बेयावनो जों गसंनानै थानांगोन जों नांगौबा बेयावनो जिउ गारगोन जों नांगौबा बेयावनो जुजिनानै जों जोंनि भबिष्यतखौ जों खालामनांगोन बेखायनो बे जायगानि रायजो राजाफ्रा गासैबो एकगत जानांगौ खुनु आदानिनि बे पावार प्रजेक्ट गारमोना जाहोआ आरो जबरदस्ति बे जायगायाव आदानिया फैनानै बेयाव पावार प्रजेक्ट खालामनो हाया बे 6 सिडिउल लिरनाय बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बे ट्राइबेलफोरनि बे माने खुंथाइ बे खुंथाइ एरियायाव 6 सिडिउल जानायनिफ्राय बाहेरानिफ्राय हा मोनफैया खुनु दिन रावबो मोना जोंनि माने ट्राइबेलफ्रानो बाहेरानिफ्राय जोंनाव हा मोनफैया आरो बे आदानियाव ओमफ्राय फैनानै बे जायगायाव हा लाफैनो बाहेरानिफ्राय बे 6 सिडिउलाव बे माने पारमिसिबल नङा गथिखे बे जायगानि मानसिया बयबो गसंथानांगौ आरो बे जायगायाव इसिबां माने गुबुन गुबुन जाथिनि मानसिफोर दङ बे गुबुन गुबुन जाथिनि मानसिफ्राबो ट्राइबेलजों एकगत भाबै ज' ओंखारनानै जुजिनांगौ मानोना जों बेयावनो थांना थानांगोन जों बेयावनो जिबन खांनांगोन आरो जायफ्रा बेयाव दंखायो गुबुन जाथिफ्राबो खिन्थु बिसोर थानो मोनो जाहैबाय जेब्ला बेखायनो बे जायगानि ट्राइबेलफोरनि सुखु दुखुजों लोगोसे गोरोबफानानै जों एकगत भाबै खामानि मावनांगोन आरो बे आदानि कम्पानिखौ बेनिफ्राय जों होखारथारनांगोन आरो जों धरना होनांगोन जोङो प्रटेस्ट खालामनांगोन आरो बे प्रटेस्ट खालामनाय धरनायाव जोंबो आइ आफा रायजो राजाफोरजों जों लोगो लाफैगोन गथिखे रायजो राजाफ्रा गिनो नाङा दागि रायजोफोर एरेस्ट खालामबा जोंखौ खालामग्रोदों फार्स्ट माने एरेस्ट खालामगोन जोंखौ फार्स्ट खिन्थु बे गोरिब गुन्द्राखौ नङा गावथारनांगौब्ला गावथारबाय फार्स्ट जोंखौ खिन्थु बे गोरिब गुन्द्राखौ नङा आरो जों बेखौ खालामहोआ जों जुजिगोन रायजोफोर बयबो ओंखारबा जों दे